Hello guys, welcome to my YouTube channel. So guys, आङो माने माबायाव थांनो नागिरदों, फासनयआव। फासनय दैमा दं, फासनय दैमायाव बेरायनो नागिरदों आरोना। फासनयआवहाय माबायदि जायगाया, गोबावथार जाबाय, सिगांहाय दुगैहैबाय थायोमोन आं एसे उन्दैयाव। आरो उन्दैथ' नङा, थांनाय बोसोराव, गोदो गोदोथ' होनजाला आरो, सिगांहाय माने आं दुगैबाय थायोमोन। दा दुगैया बिराद गोबाव जाबाय, बोसोरसेनि बारबायानो। बेयाव माने गरम बोथोराव बिराद दुगैनाय जायोमोन आरोना। दाथ' दुगैला, थांला, ओंखायनो बोरै बोरै जाखो जायगाफ्रा एसे नायनि। नैबे हाजो साइड लाइनावनो ओरै जैथुन लाइन गामिथिं फासनय दं। नायनोसै आरोना, दैया, खासि बिबार बागानफ्रा बोरै जाना दं, लामाफ्रा। थांथारियाबो गोबाव जाबायना। नैबे लामाजों थांगोन दा। नै साइकेलबो दं ओरै, साइकेलजों थांनोसै आरोना। गाइस, नायलांदो लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लगखौहाय। स' नायलांदो आरोना लोगोफोर, बोरै बोरै जाना दं देखायलांबाय थानोसै आं लोगोफोर। स' गाइस, नै लामाया थांगासिनो आं दा नैबे साइकेल बोरायजों, साइकेलजोंहाय। लामाया नै हाजोआ नुहुरबाय दा, भिउफ्रा नै, माइफ्रा नै एसे मोनहांबायानो, माइ बागाना ओरैबो भिउ। गाइस, नै हाजोआ, नै जोमैया खोबावबायसो, बरिया नुदोंना भिउखौ। दा लोगोफोर थांगासिनो आरोना, ससे थांबानो मोनगोन, बारा गोजानबो नङा, एसे खाथियानो जायो जोंनि गामिनिफ्राय आरोना। लोगोफोर थांबायगासिनो आरोना। बोरै दं एसे साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर, अननानै साबस्क्राइब खालामना होथारदो। भिडिअखौनो बानायनो बायो आं बिदि साबस्क्राइब बारायाबाथाय लोगोफोर, मा बुंनो आरोना, गोसोआवनो दाउट जायो। भिउआबो थांनांगौ एसे, भिउसफ्रानो खम जादों आंना, भिउसआनो थांला मावैथ'। मा बुंनो लोगोफोर, मोजां भिडिअ लाबोनो सानबाबो जाया आरोना बिदिबा। लोगोफोर नायलांबाय थादो अब्ला दे। फाइनालि गाइस, आं दायो फासनैयाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। फासनै दैमायाव नायनो हागोन, ओरैबायदि एक्सिडेन्ट फैबाय आरोना गाइस। नायनो हागोन नै खासि फासनैया, खासि बिबार बागान। सिगां फैयैया बिराद गोबाव जाबायना। लामाफ्रा नै ओरैबायदि जाना दङ आरोना गाइस। नै बिदिनो गाइस, फासनैया दै मोनसिगोन आरोना। इयाव दैयाबो दायो बारा गिदिर नंला, रानबाय एसे खोमा लोगोफोर। स' गाइस, नै बेनो आरोना फासनैया, नै हाजोखौ नुहुरोना बरियानो। दा दैया एसे रानबाय खोमादां गाइस। ओरैबो नायनो हागोन नै सोरगिदिं लोगोफोर, ओरैबो नै आं नोंथांमोननो देखायनोसै, बिदिनो आरोना। हनै मानसि सानै, बेनो आरोना गाइस। दैया दा रानबाय नै, गिदिरानो नंला माथो। आं ओरैजाय थांनि ससे, ओरैथ' बारा मोजांबो नङा एसेबां। नै ओरै थांनि आं। देखो देखो गाइस, फासनय दैमा, देखो, आ गया हम, पस गैया लोगोफोर। दैयानो गैला नै, मथेथ' रानबाय आरोना। दाख्लै साननैसो गिदिरथारमोन, दसेनो रानबाय। अखा हाबानो देरो मथेथ', हाजोआव अखा हाबानो देरो। नैबे हाजोआव अखा हाबानो देरो आरोना गाइस। लोगोफोर, मा बुंनो, ओरैजाय आफां जाहैबाय आरोना, ओमफ्राय नै ओरैजाय खर' हाजोथिंजाय। सानैयालाय आंखौलाय मासि नाहरखोब्रा? भिडिअ खालामनायखौ नाहरदों, थांबाय बिसोरो। लोगोफोर, आंखौ गला नायखादों आरोना। हाजो नै गाइस, बोरै नुदों? दैया रानबाय आरोना, दैया गाइस फिसासा जाबाय। बेनोमोन लोगोफोर फासनय दैमा। य साबस्क्राइब खालामना होदो दे अननानै गाइस नोंथांमोना। आं दा इयाव बेरायफैदोंसो आरोना, ओरैनो टाइम पास एसे। गोदो दैफ्रावनो दुगैलाबायोमोन, बेफ्रावनो गोथौथारमोन, बै खर'आवबो दुगैयोमोन। र' देखायनो आं गाइस अबेजों। आं दा ओरै बारनाय जासिगोन आरोना, ओरै थांसै आं दा। लोगोफोर, नोंथांमोननो देखायनोसै आरोना फासनय दैमा, जोंनि फासनय दैमाखौहाय। स' लोगोफोर, आं ओरै खर'थिं थांसै, ससे देखायनोसै। गोदो सिगां, गोदोथ' होनजाला, सिगां दा बोसोरसेयानोसो जाबायदां आरोना दुगैफैबाय थानाया लोगोफोर। माने बे खर'आव दुगैग्रा जायगाखौ देखायनोसै एसे। बेन बारा इसेबां माबा नङा, दासो एसे मोजां जादों जानायालाय, दैया राननानै। दै गिदिरहाय फैनो हायालै लोगोफोर, दा एसे राननानै मोजां। आं मथेथ' लोगोफोर, बेरायथावथावनो दैखौबो नायनो फैखादों, गिदिर ना मा भिडिअ खालामनो। आं ओरैजाय बांसिन थाङोना मासबाद लाइनजों, माने बारनो हागोन ना हाया दैखौ, ओंखायनो नायफैथावथाव बेरायथावथाव नायफैबाय आरोना। दैया गिदिर दंबावो ना फिसा दङ। बेखौ देखायनाय नायफैनाय जाबाय आरोना लोगोफोर। सान्दुंआबो एसे जिफोरलायनायलै दुंदों आरोना गाइस। नै ओरैबो खासि बिबार, थुरिबारि, हाग्रा नाराबारि जाहैदों आरोना लोगोफोर। हाजोखौ नुनायावल' खाथि नुहुरो आरोना गाइस, बेसेबा गोजान। आं बेजों फैदों दै, बैनि लामाया बेजों ओंखारबोदां गाइस। ओमफ्राय हनै सान्दुङा, आयु सान्दुंखौ नुहुरदोंना? बिदि आरोना गरम। टाइमा दा बारा जायाखैलै लोगोफोर, टाइमा दायो 9था बा 9:30फोरल' जादों, 9:30सो जाबाय आरोना। ओरै ससे थांबावनि, आं दुगैग्रा जायगाखौ मोनाखैना। नायलांबाय थादो लोगोफोर, दुंहाव दुंहावबाबो भिडिअ नोंसोरनो खोन्थाफैनाय जाबाय आरोना। स' गाइस, नै बालाफ्रा नै बेफ्रावनो सिगां दुगैनानै बारलाबायोमोन, ओरैबायदि जाना दं आरोना दायो। प्लेन दैयानो गिदिर गैला आरोना। जायगायानि बोरै दं। औ सान्दुङा गरमथार माथो लोगोफोर, गरमथार, गरमानो। ससे थांबावनोसै। माथो दैयानो गैया रा, ओरैजाय थोबसेबो गैला, रानजोब्बाय। बेफ्रावनो दुगैफैयोमोन, बेयाव देरा गिदिरमोन, एसे गोथौआनोमोन सिगां, दा रानबायलै। ओइजोंसो दै खनाया, ओइजोंसो खारदों, खनाजोंसो खारदों बुस्थुआ दैया। ओइ जरावनो दुगैयोमोन आरोना गाइस, नैयावबो दुगैयोमोन, ओमफ्राय बैयाव बांसिन दुगैयोमोन आरोना सिगां, बैयाव ओइथिं बारा बिराद दुगैयोमोन, ओमफ्राय नैफ्रावबो दुगैयोमोन, नैयावबो दुगैयोमोन, दैयानो गैला आरोथ'। ओरैबो दुगैयोमोन, दुगैलाजोबमोन आरोना लोगोफोर। ओइथिंनो हाजोआ नै खर'आव बिराद बरिया दै जायगाया खिन्थु। स' गाइस, बेनोमोन आरोना फासनय दैमायाहाय। फासन'आ दैयानो गैला दायो, दै नायबाय मोजां फैनाय जाबाय आङो। ओरैबायदि रानजोब्बाय दैया, थोबसेबो गैला। ओमफ्राय दा जायगायाबो स्रिं स्र' जाना दं आरोना, हाजोखौ माय नुहुरो नै। ओमफ्राय दा ओरै दै माखासे दङ। बेनोमोन अब्ला माखौथ' देखायबाय थानो इसेबां गोलाव। आंना माने भिउसआनो थाङाखै लोगोफोर, दा मानि खम जागासिनो आरोना लोगोफोर। नोंथांमोना एसे नायनानै एसे साबस्क्राइबाबो बारा दावखोथाराखै, अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर। मा बुंबावनो, बेनोमोन फासनय दैमा। बिदिनो आं माने मोजां भिडिअ लाना फैनोसै आरोना नेक्स्टआव लोगोफोर। बिदिनो साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर। इसिबां गरम दाथ' गरमथारना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना साबस्क्राइबजों लाइकजों खालामना होलांदो, शेयार खालामना होदो लोगोफोर। अब्ला बाय बाय।